बे समाव बिग ब्रेकिं होनो थाखाय आखायाव लादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लानि आसामनि दाब दाब जायगानि गाहाय मावख'आव मोनसे गिदिर सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे गाहाय दाबिफोरानो जादों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोर आरो बिटिसिनि खोला ओनसोलनि गोबां गामिफोर थालांनायखौ बिटिआरआव सोसननाय। फारिलाइया मेननि गोजां बोथोरनि जथुम्मा 2025 नि समाव 125 थि संबिजिरारि सोदांनाय बिल 2019 नि बायदियै संबिजिरनि दफा 280 आरो 6 थि फारिलाइखौ सोदांनाय। बिटिआरनि बायजोआव थानाय बिटिआर आरो बर' मिडियामनि फरायसालिफोरनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ ओनसोलारि खालामनाय। बिकेडब्लिउएसए नि थाखाय आबुं थाथाय, गामिनि फोसावथाय, सिमा बेखेवथि आरो बिसायख'थि खुंफुंनाय। एफआरए एक्ट 2006 नि सिङाव ट्राइबेल सुबुंफोरनि हानि मोनथायनि मोनथाय होनाय। इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि थाखाय 1500 कौटि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज फोसावनाय। कार्बि आलं आरो दिमा हासावआव थाग्रा बर' कसारिफोरनो अनुसूचित जनजाति हाजोनि मानथाखो होनांगौ।